खुलुमबाय आं देरहासार नार्जारी तामुलपुरनिफ्राय बड'लेण्ड आइडल सीजन 2 नि मेथाइ खननाय बादायलायनाय अडिशना दिनै तामुलपुराव गोजोनै जोबनानै थांबाय। बोथोर मोजां नङिनि थाखाय गोबां बादायारिफ्रा फैजोबनो हायासै, थेवब्लाबो माखासे बादायारिफ्रा फैनानै दिनैनि हाबाफारिखौ जथेस्थ'यै आबुङै जाफुंसार खालामदों आरो नैबे हाबाफारिखौ बड'लेण्ड आइडल बे हाबाफारिखौ आङो तामुलपुरनिफ्राय बानजायनानै हरनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुन समाव बबेबाफोर आयदानि बादायलायनायफोर सफैबावनो गोनां दङब्ला जों गोजोनै तामुलपुराव जों खुंफुंनानै हरगोन। दिनै बड'लेण्ड आइडल सीजन 2 खौ तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुरनि आरो खोलाहा थानाय रङिया, तामुलपुर आरो रङिया जथायै जोङो गोजोनै बादायारिफोरखौ लेंहरलायनानै जोङो जथेस्थ'यै भाबैबाबो जोङो गोजोनै दिनैनि हाबाफारिखौ जों खुंफुंनानै हरबाय। लोगोसे मोनसे फोरमायबावनाय, गाबोन बाक्सानि सिमला शाइनिं स्टार डान्स एकाडेमि दङ। बे डान्स एकाडेमियाव गाबोन सानसेनि हाबाफारि लानानै नैबे बड'लेण्ड आइडलखौ खुंफुंगोन। जाय बिथांमोना दिनै तामुलपुरनि जानानै थांनाय बड'लेण्ड आइडल सीजन 2 नि बादायलायनायाव बाहागो लाफैनो हायाखै, बिथांमोना गाबोन बाक्सानि सिमलायाव थानाय शाइनिं स्टार डान्स एकाडेमिनि नब्लाङाव थांनानै बिथांमोना बादायलायहैनो हागोन। गाबोननि हाबाफारियाबो गोजोनै बारलांगोन बा बाक्सा जिल्लानि गासै बादायारि बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना गाबोन बादायलायगोनखौ मिजिंथिहरबाय आरो जाय गोसो गुदुं बिथांमोना बादायनो गोसो, नोंथांमोना गाबोन गाव गावनि डकुमेन्ट्स आरो जेनेबा जोनोम सार्टिफिकेट थानाय लोगोसे पासपर्ट लानानै नोंथांमोना गाबोन बादायलायनायखौ बादायहैनो हागोन। आङो बिनि गेजेरजोंनो मोनसे फोरमायबावनो सानदों, दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारि अडिशनाव जाय बादायारिफ्रा फैनानै बाहागो लाफैदों, आं बिथांमोननो आं बानजाय आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। लोगोसे नैबे बड'लेण्ड आइडल बेखौ दैदेनबोनाय बिथांमोननिसिमबो आं आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बिथांमोननि जा थांखि लानानै नैबे बड'लेण्ड आइडलखौ दैदेनदों, बे थांखिया अरायबो जाफुंसार जाथों आरो गोजोनै बारहोहरनो हाथों। जोबथारनाय फाइनालसिम बिथांमोना मोजाङै मोजां सामलायलांनो हागोनखौ आं मिजिंथिहरबाय। आंनि बुंनांगौआबो एसेनोसै।